Hey लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअआव फिन आरोबाव खेबसे नोंथांमोनखौ बरायहरबाय। दिनैहाय जोंहानाव आंनि लोगोफोर फैदों श्रेनिसा ओरैनो ओंखाम जाखांनानै बेलासिनि बेरायनो फैदों जोंहानाव आं लिंबोनायखाय। गेलेगोन जों गेलेगोन दे जस्लंनानै जों गल गेलेनो नागिरदों नोंथांमोननोबो फोरमायगोन जोङो नायलांदे जोबजासिम। आं इखौ बिराद मोजां मोनो दद्र थाबाय थायो माने बिराद मोजां रायलायबाय थायो। Mana minta mak? Jangan seni je, thara diri je berai fide. Habazan tanganai direct fide. Ayo basta thara. Này con hấp lên. Đừng có nắp cái này. Cái này khả chúc cái này. Cái này khả chúc. Wow, birat bar deh. Birat bar deh na. Sa, ini bara. Kan cepat ini cia. Wow. Kamu mau pilih kena? Coba aku dari aja. Nung sana gila. Ang jahat na video. Hii, nih, begini fitai. Kau tuh nak gila? Perbaiki dia ke kitar. Saya ni aja bayang saja. Kau tahu nggak nggak? Kau tahu? Senia solo damna naikay dose masabay rongjabai dose ang barongjabai. Video laneवनो गोलैगुलायबाय लोगोफोर। लोगोफोर जों बिलाहि बिफां खानो नागिरदों इखौ अमाया उन्दुनानै थांनाय ना मानाय। जागोन ना इनो? फिन जागोन ना? जाबाय। फिथाइ थाइदोंमोन नै फिथाइ थाइदों फिथाइ थाइसोगारदो बिफाङाव बेखौ जों जागोन देनां थाइबा नेक्स्टआबो दं इयावबो दं नायफै नै इयावबो दं इयावबो दं Butterfly, butterfly, where are you going? Outing, outing. Ang dalawa di sana nag gama sa mga ba? Pira ni pang. Ano nga naman 'yan? Bro. Butterfly, butterfly, where are you going? Butterfly where are you going butterfly butterfly जों इखैजा दसे बेरायनो थांनो नागिरदों नै साना थ' नंगौ
जों दायो इखिजा दसे बेरायनो फैदों मोनाबिलिनि सान हाबसिगोन ए हाखराव सेनिया नांसिगोन देनाय बाय बाय होननाय देनाय बाय बाय होननाय बाय बाय दे बाय बाय होन बाय बाय सासेयाबो बाय बाय होदो बाय बाय होन सोर थांनो नागिरबाय बाय बाय आं नोंसोरखौ लामासो दोनै आं दादा बाय बाय गाबोन फै दे स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै होब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ'फोरा नोंथांमोननिसिम सहैयो एसेनोसै गोजोन्थों बाय बाय